गोसथोनायजों गारजाब्ला मानो दुरबल मोनो आरो दुरबल मोननायखौ माबोरै खारहोनो हायो? अजय क्रिएक्सना बिराद गिदिर गिदिर कुइसन सोंदों, बिराद मोजां सोंदों। जानो हागौ बिथाङा सोरबा मोजां मोननायजों गारजाबाय एबा दुखु सायाव दङ। आंबो बे फिथाइखौ आंबो मोनजानाय। आंबो एक समाव आङो लाइफआव फार्स्ट टाइम आं खोन्थानानैबो लाजिनाय नङा, आं नामखौल' होनला। आंनि बिसिया केमेरा खाथियाव दंहैयो, बेबो मिथियो। एक्चुअलि आं लाइफआव सासे हिन्जावखौ मोजां मोनदोंमोन। बेजों जेला गारजादों नाङा फाङा, अब्ला आं बे फिथाइखौ मोनदों आरो बिनि अनुभब, बिनि एक्सपिरियेन्स आंनाव दं। आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांनो फोरमायनानै जुदि बे एक्सपिरियेन्सजों जुदि नोंथाङा सहाय मोनोब्ला आं खोन्थानोसै। गोसथोनायजों गारजायोब्ला मानो दुरबल मोनो? निस्सय भाबै जाय मानसिखौ नों गोसो गोरबो जिउजों नोङो बेखौ मोजां मोनदों, नों बेखौ फोथायदों, बेखौ नोङो गावनि हां बायदि नोङो बेखौ साननानै लादोंमोन। ओंखायनो नों गासैखौबो जों जायखौ मोजां मोनोना बेखौ जोङो गासैखौबो शेयार खालामो। जानाय लोंनायनि एभ्रिथिं, गासैखौबो गाननाय जोमनाय गासैयावबो नों बेजों शेयार खालामो नालाय, नों बेजों ओंखायनो क्ल'ज जायो आरो ना, मोदोम मोनसे जायो। जों माने एकदम गावनि एखनबा नुसि मोनबा नुयोना, ओंखायनो बुङोना क्ल'ज जाथारो आरो ना। बिनिखायनो जोबोद खस्थ' मोनो आरो ना, जेनेबा जाय मानसिखौ हार्टजों मोजां मोनदों, हार्टजों जुदि थार अननायजों मोजां मोनोब्ला, आरो नों साननो नाङा नैबे बुस्थुखौल' साननानै नों एसे जानगार जा। सम नांगौ आरो ना, मास मोनसेसो एसे सम नांगौ। जेला नों बे समा बारलांगोन अब्ला नों बेखौ बावनो हागोन आरो। जाय मानसिया नोंखौ गारबाय एबा बावनो हाबाय, बे मानसिनि थाखाय आरोबाव नेक्स्ट टाइमाव नों साननो नाङा। नोंगौ नों बे बुस्थुआ एसे आलदा टाइपनि बुस्थु, माने गारजायोबा माने जानाय लोंनाय माने गासैजोंबो रुजुजाया आरोना। सोरजोंबा रायलायनाय, आं बुजायबाबो नोंथांखौ माने गोजोन होनो हानाय नङा। बे बुस्थुआ एसे आलदा बुस्थु, माने इसोरनि सृष्टि होनाय बुस्थु नालाय, माने मारैबा मोनथारो आरोना, सहायनो हाया। एखनबा गाबलाबायग्राबो जागोन, एखनबा लोंला जालाबो जागोन। आं खिन्थु बुंगोन आरोना, हिनजावजों गारजायोबा जे सोरबा लोंनाय जानायजों, लोंनाय जौखौ साहारा खालामो, बेबायदि बिराद गोरोन्थि आरोना। ना जौ लोंनायजों नों बेखौ बावनो हागोन, बांसिनसो गाबलाबायगोन, बोरलाबायगोन, जेखौ मावनो गोसो गैया बेखौ मावलाबायनो गोसो जागोन, गाज्रि हाबाफोरखौसो मावनो गोसो जागोन। ओंखायनो निसाखौ लानो नाङा। जास्ट बेजे नोंखौ गारदों, मायाव गारदों बेखौ रिसार्च खालाम आरो बेखौ बावनो नाजा। बावनो नाजानाया बेखौनो नाजा, जाय मानसिया नोंखौ मोजां मोनखालाबा, गोसो जिउजों बे नोंखौनो नागारखाथारबायबा, नों बेखौ नांथाबनो नांला आरो। जेब्लासिम नों बेखौ सानै बेनि जानगार जाया, अब्लासिम नोङो मालाबाबो बेनि जानगार जानो हानाय नङा। नाथाय बे बिथाङा नोंनि जानगार जानानै रंजा बाजायै गोदान स्टेप लाबाय जानो हागौ। नंखायनो सम नांगौ आरोना। लोरबाङा जाखायो जाय मानसिखौ नोङो गोरबो जिउजों मोजां मोनो, आं बुंबाय ना। ओंखायनो हायोब्ला सेस्टासो खालामनांगौ। बे जुदि गारबायब्ला आंखौ मानो गारदों, निस्सय जानो हागौ आंनिफ्राय साबसिन लुबैदों बियो, बेबायदि सानलांबाय दा। नाथाय बिनि मोजांखौसो सान आरोना, मोजां साननानैसो नागार। जोङो रिभेन्स लानो नाङा। रिभेन्सनि फिथाइया मालाबा मोजां जाया, गाज्रि जायो। रागा जोंनानै माबा मावनो थांगोन, माबा दुखसो मोनबोगोन नों। दा नोंथांनि आङो एन्सारखौ एसेयावनो फोजोबबाय।